उदालगुरि डिमाकुसियाव आसाम NRL फुटबल एकाडेमिनि फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादा। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव आसाम NRL फुटबल एकाडेमिनि जोलुर गेलेगिरि बादा खुंना गेलेगिरि सायख'दों। मोनथाम केटेगरि आन्डार 15, 17, 19 गेलेगिरिखौ सायख'गोन। आसाम NRL फुटबल एकाडेमिनि सायख'गिरि चिन्मय बरा आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि दिपक बर' बिथांमोना फोरमायोदि डिमाकुसिनि दावला गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेगिरि सायख'नाय बादायाव खमैबो 500सो गेलेगिरिया बाहागो लाफैदों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटी, सनितपुर आरो गोबां जिल्लानिफ्राय गेलेगिरिया बाहागो लाफैदों। बे समाव बिथांमोना खौरांगिरिफोरनो फोरमायनाय राव কাৰণে আমি সিলেকশন কৰি আছো। সদৌ অসমত আমি 10টা ভেন্যুত সিলেকশন কৰি আছো। আজি এইটো আমাৰ 10মটো সিলেকশন ভেন্যু ডিমাকুসি ফুটবল গ্ৰাউণ্ডত। আমি NRL ফুটবল একাডেমিৰ কাৰণে আন্ডাৰ 15, আন্ডাৰ 17 আৰু আন্ডাৰ 19 এজ গ্ৰুপৰ কাৰণে আমি প্লেয়াৰ সিলেকশন কৰিছো। এই যিসকল প্লেয়াৰ সিলেকশন হ'ব তেওঁলোকক আমি ৰেচিডেন্সিয়েলত ৰাখিম। অল ইণ্ডিয়া ফুটবল ফেডাৰেশ্যনৰ আন্ডাৰত যি ইয়থ আই লিগ হয় আন্ডাৰ 15, 17 আৰু এলিট আই লিগ তাত আমি অংশগ্ৰহণ কৰিম। সেই উদ্দেশ্যে আমি টিম এই 3টা বনাম। যিসকল প্লেয়াৰ ইয়াৰ পৰা সিলেকশন হ'ব NRLৰ আন্ডাৰত তেওঁলোকক সম্পূৰ্ণ থকা খোৱা তেওঁলোকৰ শিক্ষা এই সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াভাৱে আমি যোগান ধৰিম। আমি নুমলীগড়লৈ লৈ যাম তেওঁলোকক। নুমলীগড়ত আমাৰ ৰেচিডেন্সিয়েল একাডেমি আছে, তাত তেওঁলোক থাকিব, তাত স্কুলিং কৰিব আৰু তেওঁলোকে বিভিন্ন অসমৰে লগতে ভাৰতবৰ্ষৰ যিসমূহ এজ গ্ৰুপৰ টুৰ্ণামেণ্ট আছে এইসমূহত তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰিব। তিনিটা গ্ৰুপ নিব, 3টা গ্ৰুপ আন্ডাৰ 15, 17, 19 আমি 3টা গ্ৰুপৰ টিম বনিব। কেইজনকৈ বাছনি কৰিব? दिनै NRL फुटबल एकाडेमिनिफ्राय डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव मोनथाम केटेगरिनि आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बे मोनथाम केटेगरिनि सिलेक्शन ट्रायल जादों। बेयावहाय जोंनि BTCनि मोनबा जिल्लाजों लोगोसे खाथि खाला थानाय जेरै सनितपुर, दरं आरो गुवाहाटीनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय गलाघाट, लखिमपुरनिफ्रायबो फैदों। टटेल बेयाव 500निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो आसा खालामदों जोङो बे ट्रायलनि गेजेरजों जोंनिफ्राय गोबां प्लेयारफोरा सिलेक्शन मोनगोन आरो बेनि गेजेरजों NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोनखौ कोचिं होनानै गासै फेसिलिटिखौ होनानै बिथांमोनखौ साफा साफा फुटबल प्लेयार हिसाबै बानायनो थाखाय बिथांमोना बेयाव सिलेक्शन खालामनो फैदों। थारैनो बिथांमोनखौ जिहेतु सिलेक्शन जागोन बा सायख'गोन बिथांमोनखौ गेलेनाया बहा लांनानै गेले इन्टारनेसनेल बिथांमोनाथ' NRL नि थ्रुयैदि NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोना जिहेतु आइ लिग गेलेयो बै प्लेयारफोरानो इयुनाव बे आइ लिग गेलेनायनि थाखाय बिथांमोना जुदि जग्यता जायोब्ला बिथांमोनखौ बै गेलेनायाव बाहागो लाहोगोन। दा गेलेनायनि बिथिङाव गोबाङानो गावनि जिउ दाहा लानो हादों। बे समावहाय नुनो मोनदों गेलेनायनि बिथिङावहाय बेबायदि साख्रिजों गोबाङानो गावनि जिउखौ खुंनो हादों। बे बेलायाव गेलेगिरिफोरखौ नोंथाङा मा साजेसन हरनो नागिरदों, मा बिथोन हरनो नागिरदों? बेयो दानि जुगाव गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोना गावनि केरियारखौ दाना लानो थाखाय मोनसे मोजां स्कप आरो बिनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो गावखौ स्टेट आरो नेशनेल प्लेयार हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों गेलेनायनि जुदि नोंहा स्टेट लेभेल नेशनेल लेभेलाव जुदि गेलेनायनि सार्टिफिकेट थायोब्ला जिखुनु नोङो साखरि बाखरियाव एंगेज जानायनि थाखाय सुबिदाखौ मोननो हायो आरो बेखायनो आङो गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों गावबा गावनि केरियारखौ दानो थाखाय गेलेनायनि जि मोनसे आयदा बे फुटबलाबो मोनसे आयदा हिसाबै गावनि जिउखौ दाना लानो थाखाय मोनसे बिजों जानो हायो आरो बेखायनो गेलेगिरि बिथांमोना नार्भास जानायनि खोथा गैया। बेयो मोजां मोनसे स्कप दिनै NRL बिथांमोननिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय टेलेन्टेड प्लेयारफोरखौ बिथांमोना सायख'नो थाखाय बेयाव केम्पखौ खालामफैदों आरो बे हिसाबै आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां बेबायदि प्लेयारफोरा गावखौ सिलेक्शन मोननो थाखाय साक्सेस जागोन बेखौ आङो
मिजिंथिदों। दिनै जिहेतु बेयाव 500सो प्लेयारनि गेजेरावहाय सायख'गोन जायफोरा मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ बासिनानै सायख'ना हरगोन आरो माखासे थालांनाय आरो जायफोरा सायख'जानाय बिथांमोननिफ्राय मा बिथोन जायफोरा दिनैनि केम्पनि गेजेरजों सायख'जागोन बिनि उनावबो बिथांमोना फाइनेल मोनसे ट्रायल जाबावगोन बे फाइनेल ट्रायलखौ बिथांमोना खालामबावगोन आरो जायफ्रा माने ट्रायलाव मोनाखैसै बिथांमोनखौ आं खावलायगोन नार्भास जानायनि खोथा गैया बेबायदि गोबां ट्रायल फैबावगोन स्टेट लेभेलाव आन्डार 13 आन्डार 15 आन्डार 17 19 बेबायदि जुनियर सिनियर साब जुनियर बेबायदि ट्रायलफोरा जाखाबायनो थायो दा बेबायदि गेलेनो थाखाय नोंथांमोना स्कपखौ मोनबाय थागोन आरो नाजानायखौ जेब्लाबो गारनो नाङा नाजानायखौ लाखिलांबाय थानांगौ आरो बेबायदि केम्प जायोब्लानो बिथांमोना जाहाथे बाहागो लायो आं बेखौ खावलायबाय।